Hello everyone, welcome to back my another new vlog. So guys, नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआव बराय हरबाय। आं दायो खामानि मावनो थांनो नायदों, माने बे खामानिखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनायनि आगोलनो जाय बिथांमोना आंनि बे YouTube चेनेलाव गोदानै फैदों, माने बिथांमोना आंनि बे YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन, जाहाथे बेबायदिनो निउ इनफरमेशन निउ आपडेट बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। थोदो बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। फार्मा रेडि खालामदो लोगोफोर, जों दा बेयाव अमा फार्म खालायनाय जागोन। नैया मालिका बेनो, नैबे जाबाय गुवारा जाबाय 6 फुट, ओमफ्राय गोलावा जाबाय गासै 24 फुट, माने 24 बाय 6 फुट। लोगोफोर जों दा सानैजोंनो मावगोन, सासेया दा थांदो बाहेरथिं, दसे उनाव फैगोन। बिदिब्ला नायलांबाय थादो होमबा भिडिअखौ जोबजासिम। जों फार्माखौ कमप्लिट होजोबनानै बेहाय जों हाखौबो समान खालामबाय, ओमफ्राय बाला आरो अन्थाइखौ जोङो बेबायदि समान खालामनानै लाबाय आरोना। बिनि उनाव जोङो दै होबाय जाहाथे बियो एसे गोजोयो। बेखौ जोङो दिनै सानसे बेबायदिनो दोननानै जों बेखौ गाबोनसो खालामनाय जासिगोन आरोना। नै धालायखौ आइथिं दैसा दङ आरोना, बिथिंनो अमा खिखौ बिथिंनो हगारहरनाय जागोन दैसाथि। ओमफ्राय बिथिं दङ इनि फुख्रि, ना गेदेर गेदेर दंथारो। बेयो जाबाय माने लेमन टि, माने मेंग्लिनाय देहाखौ थाजिम खालामफिननो थाखाय जों बे समाव लेमन टि कापसे कापसे लोंनानै लाबाय। बेनो आरोना, नै लेमन टि रिफ्रेश जाखायो सोलेरा। नै औवा दाननायदों जों, औवा न'नि थाखाय अमा फार्म।